दिनै बिटिआर दफा मावफुंबाय थानाय समावनो जे एबसुआ माने आन्दलन खालामनांगौ होननानै जे हथात आन्दलन खालामनांगौ बे बिथिङा बिनि मिना गोरोबा बायदिसिना खामानि होनायनि उनावहाय जुदि गमामा बिटिआरनि दफाया जुदि मावफुंजामाराब्ला मावसारनायनि हाबाफारिखौ जोङो सिन्था धारानि गेजेरजों रायजो राजाफोरनि मददजों जोङो आन्दलनखौ जों स्टार्ट खालामगोन। दुलाराय बर' फरायसा आफादजों चेलेन्ज खालामग्रा बेबायदि दल संगठन गोबां बेबायदि आफाद जोनोम जाबाय। नाथाय जोनोम जादोंबाबो बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि आइडिय'लजि एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मावथांखिजों बिथांमोना फेर फाथिनो हायाखै। जोबोद गोजोननाय जोङो बयखौबो खुलुमनाय सिबिनायखौ गिबियावनो होग्रोबाय। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसन सान थामहिनबा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे गायसन सानजों जे सोमोन्दो लाखिनानै दिनै 50थि बे जोनोम सानजों गासै बर' माहारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ आङो गिबियावनो बावग्रोदों आरो बे बिथांमोनखौ जोङो गंग्लायै खुलुमनाय सिबिनायखौ बावहरगोन जे जाय बिथांमोनहा जे बर' हारिनि थाखाय जे जिरायनाय गैयाजासे बिथांमोना खामानि मावबोनानै जे बर' माहारिया दिनै बे फर्यायाव सफैनो हाबाय। बिनि थाखाय जोङो बे बिथांमोनखौ जों खुलुमो सिबियो। जोंनि गेजेराव गोबां दैदेनगिरि बड'फाखौ लानानै जोंनि मुंख्लं जानाय जोहोलाव बिर जोहोलावजोफोर बिथांमोनखौ जों खुलुमो आरो गमामा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे गेरेमसा हारि दानांगौनि थाखाय जे जोंहा आदब आरो जों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे सिमां बुहुमाव गेरेमसा हारि गायसननांगौनि जे हाबाफारि बे आद्रा थानाय हाबाफारिखौ फैबाय थानाय समाव दानि जोंनि उन जोलैनि जे दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर मावथिफोर आरो गासै जोंनि बर' रायजो राजाफोरा बे आद्रा थानाय सिमांखौ मोगथाङाव जाफुंसारनो थाखाय जों बयबो नारा-नाथा नाजागोन आरो बे हिसाबैनो जोंनि बर' हारिया बुहुमाव गेरेमसा हारि महरै जे गायसन जानो थाखाय जोङो दावगालांबाय थागोन। बिनि थाखायनो दिनैनि उन जोलैनि जे मावथिफोरा दैदेनगिरिफोरा जे दिनैनि बे दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसन सानाव जोङो बयखौबो जोंनि जोहोलावजोफोर आरो गेदेमा दैदेनगिरि आरो साफ्रोमबो बर' माहारिनि जे रायजो राजा फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ गासैबो बर' हारि दानायाव बयबो मैखोमै नांथाबनानै खामानि मावगोन होननानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम साननि गेजेरजों बे मेसेजखौ बयनोबो हरनाय जाबाय। ना दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर गोरोबथायाव जे सहि होदों बियो द्रुब सैथो आरो बिनि थाखायनो जों बुंदों मा आथिखालाव बिटिआर गोरोबथानि जे दफाफोर बे दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जे जोंनि जे सोमावसारारि आफाद NDBजों लोगोसे गोबां जोंनि जे आफादफोरा आथिखालाव बिटिआर सरकारा जे नारा-नाथा जे बिटिआर दफाखौ मावफुंनो थाखाय जे हाबाफारि सोलिबाय थादों आरो बिनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादाबो जे बुंदों जे बे सुक्तियाव जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादाबो थोंजोंनो जड़ित दङखाय जोङो बुंदों मा जे बिटिआरनि दफाखौ मावफुंनो थाखाय जोंनो माखासे सम नांगोन। दा बे समखिनियाव जों बेनिखायनो खावलायदों जे आसाम सरकार आरो भारत सरकारा गमामा बिटिआरनि जे दफाफोर बे दफाफोरखौ थिग टाइम खानानै होनाय समाव जाहाथे बिथांमोना जेरैखि जाया मावफुंनांगोन। जे बिटिआरनि दफाफोरनि जे बाथ्राफोरा मोनफा नङा मोनफा मावफुंजानांगोन। जेरै बाउन्डारि कमिसननि गेजेरजों जे बिटिआरनि बाउन्डारिया जे बारायनांगौ बिनि थाखाय प्रसेसा सोलिगासिनो दङ। बिनिफ्राय कलेज इउनिभार्सिटि एबा फरायसालिफोर जोंहा जेबायदि जोङो खालामनांगौ गायसननांगौ दङ अनुस्थान आरो बिनि अनगायै जोंहा NDB बिथांमोननि जे केस उइड्रलनि जे बाथ्रा बिनिफ्राय रिहेबिलिटेसननि जे बाथ्रा बेफोर गासैबो खामानिफोरा जिहेतु दायो प्रसेसआव दङखाय बेनिखायनो जों खावलायदों जे बिटिआर दफानि जे सुक्तिफोरा जेरैखि जाया गमामा मावफुंजानांगोन आरो बिनि थाखाय जोंनो माखासे सम नांगोन। नाथाय बे नङा जे दिनै बिटिआर दफा मावफुंबाय थानाय समावनो जे एबसुआ जे बे बिथिंखौ नोजोर बोनानै आन्दलन खालामनांगौ होननानै जे हथात आन्दलन खालामनांगौ बे बिथिङा बिनि मिना गोरोबा। मानोना जों समायसिना खामानि होनायनि उनावहाय जुदि गमामा बिटिआरनि दफाया जुदि मावफुंजामाराब्ला बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा उननि हाबाफारि हिसाबै जे सोमावसारनायनि हाबाफारिखौ जोङो सिन्था धारानि गेजेरजों रायजो राजाफोरनि मददजों जोङो आन्दलनखौ जों स्टार्ट खालामगोन। बे नङा जे दुलाराय बर' फरायसा आफादा खुनुदिन बड'लेण्ड सोमावसारनायखौ एंगारबाय दा बड'लेण्ड सोमावसारनायनि जेबो हाबाफारि गैला बे नङा। मानोना
जे दाय सुक्तिनि जे दफाफोर बे मावफुंनांगौनि थाखाय जोङो नेथ'नांगोन आरो बेखिनि समसिम जों बर' रायजो राजाफ्रा बिनि सायाव मोजाङै बिजिरनानै नायनो गोनां दं। दान्दिसे समनि उनावनो जोंनि जि गेवलां सावरायनाय हाबाफारि बेखौ जोङो जागायनो आखायाव लाबाय। दिनै बे बुब्लियाव मोनसे गोनांथार बेथ' बिनि सायावथ' जोंहा एन्सार होनांगौ गैया होननानै आं सानो। मानोना बिनि सायाव बर' रायजो राजाफोरा गोबां बिनि सायाव हयथ' साननानै बिजिरनानै नायबाय। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादजों चेलेन्ज खालामग्रा बेबायदि दल संगठन गोबां बेबायदि आफाद जोनोम जाबाय। नाथाय जोनोम जादोंबाबो बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि आइडिय'लजि एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मावथांखिजों बिथांमोना फेर फाथिनो हायाखै। दा जाय बिथांमोना माखासे पलिटिकेल उइंनि बा BPF पलिटिकेल पार्टि उइंनि आन्दाराव जे बनसु दादों, जे बिथांमोना आन्दलन खालामनानै गोबां बाथ्रा फोसावदों। दा बे बाथ्राखौ नोजोर बोनानै जोंहा माखासे बिदिन्थि दं। गोबां समाव बेबायदि BSU दालांबाय बा बेबायदि फरायसा आफाद दालांबाय। गावस्रा खालामनायनि माखासे पलिटिसियानफोरा जे गावसिनि लबिखौ पुरन खालामनो थाखाय बेबायदि खालामदों। नाथाय दिनैनि समाव जों बेखौनो नुदों बनसुआबो हयथ' बे रोखोम मोनसे पलिटिकेल उइंनि जानायलाय जोङो बिनि सायाव जोंहा बुंनांगौ बारा दंगोन होननानै आं साना। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि आइडिय'लजिजों गावनि सानस्रिजों दुलाराय बर' माहारिनि गेजेरजों साननाय हनायजों गोरोबनानै खामानि मावलांगोन। आरो दिनैनि समाव बेबायदि मोनसे गावस्रि खालामनाय, बे एना एनि खालामनाय बेबायदि बे बनसु एबा फरायसा आफाद दानाया बिथांमोना गावसिनि जे थांखिखौ जे पुरन खालामनो होननानै फैदोंमोन। नाथाय बिथांमोना बेयावनो जों बुंनो हायो जे दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि बिथांमोना खुनुदिन खामानि मावनायनि बेबायदि टेन्डेन्सि गैया। आरो एबा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय साबसिन हामसिनै खामानि मावनानै देखायनो हायोब्ला हयथ' बर' रायजो राजाफ्रा बिनि सायाव सानगोन। दायो जिबायदि पलिटिकेल मोनसे उइंखौ लानानै बिथांमोना जे खामानि मावनो नागिरदों, बे गमामा मोनसे थांखि गैयै मोनसे आफाद। आरो बे आफाद बेबायदि थांखि गैयै आफादा कुनुदिन बर' माहारि बादि दुलाराय बर' फरायसा आफाद बादि जातीयताबादनि सानस्रिखौ लानानै खामानि मावनो हानाय बिथांमोनाव कुनु जग्य गैया।